Ayo bedora goda होगासिनो नै दायो बेखौ एवना लांगोन आरोना गोदोर माखासेखौ हांहैनोसै जों दायो जों 10 केजि लाबाय आरोना दायो अमाखौ नै बेखिनिखौ सब हाखाजोब्बाय जोङो दायो हांनानै जाहैसिगोन आरो भैरबकुन्दआव हेलो एवरीवन वेलकम टू माय चैनल दायो जोङो माने इंडिपेंडेंट राइडनि जोङो एसे प्लान खालामबाय नालाय भैरबकुन्दआवनो जोङो दिनैबो थांनो ओंखारबाय आरोना जोंनि लकेल जायगायावनो थांसै जों भैरबकुन्दआव दायो जोङो ओंखारबाय लोगोफोरबो हायखाजोब्बाय आरोना ज' हायबाय जोङो लोगोफोर बेयाव थाव सोगासिनो जोङो दायो बिनिफ्राय स्टार्ट खालामलांसै आरोना जोङो ओमफ्राय आङो माने अखा बिराद हायदों नालाय मटर ब्लगखौ खालामलांगोन ना लाङा जादों जुदि अखाया सेमोबा मटर ब्लगखौ खालामलांसै आरोना मानो होनबा गप्र गैया नालाय मबाइलजोंसो बानायो जुदि मबाइल बानायोबा अखा हाबाय मबाइलजों बानायोबा ना अखा हाबाय थायोबा आङो माने लामाफोराव भिडिअखौ बानायलांनो हाया जानो हागौ आरोना बिनि थाखाय नोंथांमोनखौ आं बुंखाबाय गिबियावनो अखा हायै टाइमाव आं भिडिअखौ बानायगोन अखा हाबाय थानाय टाइमाव भिडिअ बानाय आरोना दायो नै रेनकट लाबोखादों खिन्थु मबाइलजों हेलमेटाव लानाया एसे प्रब्लेम जायो नालाय बिसोरो माबा गानजोबखाबाय दायो जोङो थांनोसै आरोना दायो ओरै नायनो हिनजाव बायदिसो नुदों माथो नोंखौ ओरैबायदि मानसि हायखादों आरोना दिपआव थावानो जोबसिगोन आरोना जोङो दायो थाव सोखांबाय थाव सोनानै जोङो थांसै आरोना थिं थांसै जोङो नै थिंनो थांगोन जोङो दायो थांगोन माने अखा हायबाय थादों फ्रि बिराद अखा हायदों हामायना बोथोरा दिनै एसे हामा जाना होबाय खिन्थु बाट बै मा होनो हाजोथिं अखा हादों ओमफ्राय जोंथिं एसे खम हादों होननानै थेवबो हाजोथिं हानायानो जोंनिथिं एसे माबामोनखौ आं मोनसेल' खावलायो जाहाथे इन्डिपेन्डेन्ट राइडआव सोरबाफोर बिदिनो खालामनाय टाइमाव आरोना एसे लोंनाय जानायखौ एसे खम खालामबानो जाबाय माने लोंनाय जानायजोंल' माबा हेगारहरोबा एसे प्रब्लेम जायो नालाय लोंनायफोरखौ एसे खम खालाम माने लोंनानै राइड खालामनायखौ एसे गाज्रि मोनो नालाय गारि सालायनायफोराव एसे प्रब्लेम होयो बेखायनो लोंनायफोरखौ एसे खम खालामबानो जाबाय आरोना दायो जोङो थांनोसै नायलांबाय थादो जों माने दायो रेनकट सेंकट गानजोबखाबाय आरोना जों दायो थांनोसै थांनानै माबायदि जायो एसे बोथोरखौ नायनोसै आरोना एसे इन्जय खालामहैनोसै जों इन्डिपेन्डेन्ट राइडनि इथिं फ्लेग खाखाबाय आङो गोलावनो हेलमेट गाननोसै सेफटि हेलमेटआ tamam मानसियानो मानसि दिनै वाव बुंना फैगासिनो लाइन ओरैबो मानसि फैसादों tamam मानसि आयौ tamam मानसि आइदों आरोना बिराद मानसि लामायानो जामगोन जाखा स' दायो जोङो थांफिनबाय ना येस दिपुनिफ्राय दायो थांबाय लोगोफ्रा जमा जाजोब्बाय दायो जों थांगासिनो बिराद मानसि दिनै मानसियानो मानसि फाइनाली बोथोरा बिराद क्लियार जाना होबाय दा स्रां जाबाय दा रेनकट गाननाया बिराद गरम जाबाय नै बिथाङा नामा गाबानि जाखांबाय बुस्थुआ दहायनो फुङाव फैबा मोनजायो बोरमा बेदर मोनजायो माटन मोनजायो चिकेन मोनजागोन अल मोनजागोन गासिबो मोनजायो फ्रिलि माने जों माने जोङो दायो माने हाजो एरियाखौ हाबसिगोन आरोना जोङो बेयाव दसे ब्रेक खालामथ'बाय माने सासे लोगोआबो बेयाव जोंजों जइन जाफानोसैनो ओमफ्राय दा जोङो गथ'फोरनिफ्राय माबा बेरे बायना लाखिबाय आरोना बे बेरेखौ नै नोंथांमोना नायदो माबायदि नै जों बेरे लाबाय आरोना बेखौ जोङो दायो माने बेदरा जोबोबा बे बेरेखौनो सावनानै जागोन आरो जोंनाव लाइटारबो दंखायो नै बेरेखौ नै गाइस जों दायो थांनोसै आरोना Tum? Oh my god. Video lain. Mana call dah? Mana?
Mana di kau na? Oh my god. Speed asal kita sakit. Speed asal sakit speed. Speed. Mana ki? Oh my god. Okay. So lagi keluar. Tom agak udah dengar na, mana? Speeda bang remena ngew, mana tar nih na mainly. Tar nih ya biau. Nah benar lah berba. Tom bayi di sistem berai di lama ya na. Bara. Zane ya. Braking system beras lo jai na, mana? Directly kana kaya. Are biar semua manca sama kono canuman. Ya sama kita BTR tar ku baik. Manca wa nang na mana menju kuno ba manca wa. Isi pusau nang na. Manca chef khabai bene tu to. Tom ada obos tadi na. Solai, makam lu soalnya nggak? क्या सोच है रे तेरी मानना पड़ेगा जेरैथिंबो जेरावबो मानसियानो मानसि गोजौआवल' Arod Matake. Barot Matake. Barod Mataki. Barat Matake. Barat Matake. Barat Matake. हर तरफ देखो तो पड़ते यार। ओ माय गॉड ट्रैफिक। सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। पागल होई जाबो में पागल होई जाबो। इतनी गर्मी में रिया। बारोट मटाके बंदे बंदे बारोट मटाके बारोट मटाके बंदे बंदे इधर कौन सा आपका है? ओ डीआई वाला जरा रिबेट लेना। थोड़ा सा स्पेस कर दीजिए उधर क्योंकि उधर ज्यादा स्पेस है ना इसलिए हम लोग बोल रहे हैं। ओके थैंक यू ब्रदर थैंक यू तभी तो रास्ता मिलेगा यार। हमको भी तो जाना देना चाहिए ना। हाँ आज पहली बार ऐसा हो रहा है ना इधर। कहाँ से घुस रहा है तो बंदे चाले तो गाइस जों माने दायो भैरबकुन्द सफैबाय आरोना बिराद ट्रेफिकमोन दिनै बिराद ट्रेफिक जादोंमोन आरोना जों होमबाबो भैरबकुन्द सफैबाय दायो जोङो एसे मोजां जायगा नागिरनानै हाबसै आरोना एसे पार्टी खालामसै जोङो पार्टी माने बेदर एवना लाबोखादों जोङो बे बेदर एवनायखौ जानोसै आरोना बेदर एवदों ओमफ्राय इथिं स्प्राइट लाना हायदों आरोना स्प्राइट बटल गोदोर लाना हायदों स्प्राइटखौ माने ओरैनो 10तासो लाबोदों दा जोङो स्प्राइट गोदोरखौ ओमफ्राय दा जोङो बे स्प्राइटखौ लोंग्रोनोसै आरोना लोंखांनानै जोङो एसे दिनै इन्जय खालामना थांसै इन्डिपेन्डेन्ट डेनि इन्जय खालामनानै जोङो दायो थांसै आरोना जोंना साब्रै लोगोआ फैयाखै माने बैयाव ट्रेफिक दङमोन नालाय बे ट्रेफिकआवनो इसोर फासिना दोनबाय आरोना बेनिखायनो जोङो इसोरखौ नेबाय थानोसै नै नोंथांमोना नायनो हागोन नै भैरबकुन्दनि भिउआ मा एसे मोजां नुदों दिनै माने दै एसे अखा हायनानै दायो अखा गारना होबायना बोथोरा बिराद मोजां जाबाय आरोना भिउफोरखौ नायनो हागोन नै इसां क्लियार नुदों आरोना ओमफ्राय दा माने सासे मानसि जोंना लोगोआनो आरोना ट्रेफिकआव बिराद जाम जानानै बिराद रागा जोंदों आरोना बे मानसिया बिनि नामानो जाबाय नैबे माबायसा रागा जोंदों जेनेबा नोङो बिराद गरम दोंसो आंखो गरमाव बिराद रागा जोंबाय आरोना नोङो दायो गाइस जोङो जायखौ नेदों नै बिसोरो हायजोब्बाय आरोना इसोर साब्रैयानो ट्रेफिकआव फासिना दंबाय थायोमोन आरोना ओमफ्राय इसोरखौ जोङो मोनबाय बाजारानो बाजारसो ओरै
Ini karena Biro ada anjar bakar ini kayu. Cara kau nih biasa guys biasa bukan saya biau. Oke, pada gusto di parking kalam.